मावख'गिरि महरै मा बुंनो सानो? खौसेथि बर' सुबुं आफादा दा बर'फोरनि गेजेराव मोनसे माहारियारि आफाद जाबाय। बियो स्टेटआव आरो नेशनेल लेभेलावबो बे मोनसे रिकगनिसन मोनबाय। दा नैबे 17थि जानाखि बोसोरसालिया जुथुमा नैबे जाजिख'ना रङिया एबा कामरुप जिल्लानि सिङाव खुंनाय बे बोसोरारि जुथुमाया ओरैबायदि ओंथि गोनां, ओरैबायदि मोनसे जारिमिनारि जाबाय। दिनैनिफ्राय जागायबाय, हिस्ट्रिया जाबाय। दा बेवहाय जाखिनि आलासि लिंहरदों, आलासि बिथांमोना फैजोबगोन होननानै जोंनो खोन्थादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना। खौसेथि बर' सुबुं आफादा बर' जातिनि मोनसे बेकबन हिसाबै खामानि मावनो थांनायाव काउन्सिलखौ जोनोम होनो हाबाय। थ्र' माने बिटिआर एकर्डनि 5.1 आव स्पष्ट भाबै बुंनाय जादों जे 6 सिडिउल एरिया आसामनि बायजोआव थानाय जेसेबां बर' फिसाफोर दङ, बे बर' फिसाफोरनि थाखाय इनक्लुडिं ब्रु एबा रियां बिथांमोनखौ लाफानानै नैबे काउन्सिला ससिय' इक'नमिक, इडुकेसनेल, लेंगुवेज, लिटारेचार, एथनिक एन्ड कालचारेल एडभान्समेन्टनि थाखाय बे बर'फोरनि थाखाय माने बर' पिपल रिसाइडिं आउटसाइड दिस 6 सिडिउल एरिया अफ आसाम, बेनि थाखाय बे काउन्सिला खामानि मावनो आसाम सरकारा खाबु होदों, भारत सरकारा खाबु होदों। जों आसाम सरकारनि आथिखालनि दानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो साबायखर होनांगोन। बिथांनि साननाय हनायनि थाखाय बे काउन्सिला जाफुंनाया सहजै जादों। बिथांनि साननाय हनाय, बिथांनि नाजानायनि थाखाय जोंनि काउन्सिला दा आवगायलांगासिनो दङ। आङो नैबे 17थि बोसोरसालिया जुथुमाखौ बानजाय आफादा जाबायदि मोजां मोनसे सुबिदा होदों, डेलिगेट्स बिथांमोना जोंनो फोरमायदों, अबजारभार बिथांमोना फोरमायदों। जेसेबां बेवहाय रेसपेक्टिभ जिल्ला कमिटिनि 25 गं जिल्ला कमिटिया देग्लाय बाहागो लागोन। आं मिथिनायाव दासिम 20 गं जिल्ला कमिटिया बाहागो लाबायानो, फैगासिनो दं होनदों बाखि गंब्रै जिल्लाया। बिथांमोना सफैजोबगोन। गाबोन फिरफिला बिरहैनाय खौसेथि बर' सुबुं आफादनि बे फिरफिला बिरहैनायावबो जोंनि काउन्सिलनि गासिबो सोद्रोमाया जों थागोन होननानै जोङो बिथांमोननो मिथिहोदों। मानो होनब्ला खौसेथि बर' सुबुं आफादजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलजों जयै खामानि मावो बर' जातिनिखौ फोथांनायाव, बर' जातिनि जानाखि सोद्रोम मोनसे भाइब्रेन्ट मोनसे समाज दानायाव जोंनि काउन्सिला खामानि मावगासिनो दङ। आङो आसामनि, बुहुमनि गासै बर' फिसाफोरा बे खौसेथि बर' सुबुं आफादाव खामानि मावनो आङो खावलायदों। लोगोसे जोंनि काउन्सिलखौ मोनसे दिहा परामर्ख होयो, बेनि थाखायबो खावलायदों। जारिमिनारि बेवहाय लाबालाब दङ, फैगोन। बे कनफारेन्सनि गेजेरजों फैगोन। जों जे जयै दङ, बर' फिसाफोरा जयै दङ, बे मोनसे आरोबाव जों जे दासिमबो जयै थांनाय दिनफोराव आसाम सरकारखौ, भारत सरकारखौ जों जेरैहाय जाय आफादफोरा बिसेसकै बिजेपि दला बा एनडिए दलफोरनि जोंनि बिजाथिफोरखौ जों जेरैहाय भट होबोदों, जों दाबो खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जों जयै दङ। फैनाय दिनावबो जोङो ज' थागोन। जोङो बे कनफारेन्स जायैनि आगोलाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों लोगो हमदों। लोगो हमनाय बिथाङा फैगोन होनना बुंदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि काउन्सिलनि जानाखि गामि फोसावनाय, इलेक्सन खुंनो थाखाय समस्ति फोसावनाय बे खामानिखौ थाबैनो मावफुंगोन होनना बुंदों। जोंनि जानाखि नडेल डिपार्टमेन्ट एबा जोंनि कनसार्न डिपार्टमेन्ट ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनि मानब गेदेर मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फैगोन आरो बिथांनि फैनायनि गेजेरजों निस्सय जों गोबां माखासे रादाब निस्सय मोनगोन जोङो। बेनि अनगायैबो आसामनि गोबां मन्थ्रिफोर, एमएलए, बर' दैदेनगिरि बिथांमोना फैगोन। एमएलए, बर' दैदेनगिरिफ्रा फैनानै जोंखौ बोरैहाय आवगायलांनो लुगैदों बिथांमोननिफ्राय जोङो बुंथिनायनि गेजेरजों बेरखांगोन बियो। आंहा मोनसेल' माने फोथायनाय, आसा दङ, चिफ मिनिस्टारनि नाजानायाव आरो डक्टर रनज पेगुनि नाजानायाव जोङो बे कनफारेन्सनि गेजेराव मोजां मोनसे फिथाइ मोनगोन। जोबनायाव मागो दमासिनि बयनिबो मोनसे गाहाम हामलायथिखौ जासिबाय। गोजोन्थों।